मोनसेया जाहैबाय NDFBनि खोथा बिसिनि खोथाखौ रावबो बुङाखिसै NDFBना जाहैबाय बिथांमोनहा दङ बिसिनाबो MOS आव दङ केस फोजोबनांगौ रिहेबिलिटेसन जानांगौ ओमफ्राय जेलाव थानायफ्रा गजोबनांगौ जेलाव थानायखौ गहोनो हागोन जागोन रन्जनबाबो गगोन सोरबाबाबो गगोन किन्तु केसखौ आं बुंगोन केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स आङो जेलनिफ्राय गदों नंगौ आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नाङो दे दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा मानसिया फ्रि जानांगौ जिहेतु बिसोर सुक्तिखारि सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो आरोखि बे फ्रि जानानै थानांगौ केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो बे थांबाय थागोन जोंनि प्रसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन जेलनिफ्राय गगोन आरो जायफोर 3 फासि जानायनि मोनसे अर्डार जानानै दं बेखौबो आङो मोनसे आत्मबिसास आंथ' खेबसे बुंखाबाय जे बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला 3 फासि जानायनि माबा दंमोन नामा आङो स्कप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों सिम्पोल मिथिबाय बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार बेहायसो जागोन दा बन्द'बो जागोन होनना बुंदों डाइरेक्ट बेखौ एकदम दा खालाम नोङो जेराव दोनदोंथ' बे केसा सोलिलांबाय थागोन खिन्थु फासि होननाय शब्दखौ बोखार होनना बुंदों बे जायखिया जाबाय आरोखि दा जासिगोन आं बिराद मोजां बिसास दं जाया आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदों दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोनथ' गासिबो एप्रसिङा जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था बगोनथ' रन्जन दैमारिया मानो गवा जानांगौ फाग्ला सुक्तिया खालामना जेल जाजायो बेलाय मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायो ना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेरा फालाय बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया सान्तिनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नंगौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरानो लाथों 10 बोसोरानो लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिमावसो जोबहैगोन दा इसिबां बिदि जागोन मानसियानो जेराव थाबाय थायो बिदि जानांगौ दा बेफोरखौ गोरा जानानैल' था आं मावगोन आं बिसास दं आं हागोन बादि मोनो दे दा बे जाहैबाय रिहेबिलिटेसननि बेलायाव आं रायज्लायनांगोन खिन्थु दाथ' जेनेबा बुंनो हाया जेनेबा बोरैबा जाफ्लांबाय 2, 3 बेबायदि ग्रुप जाफ्लांबाय ग्रुप जादोंब्लाबो जेनेबा मोनसे जेनेबा धीरेन दामोनाबो मोनसे ग्रुप जानांगौ नोंथांमोननि केडारनि माबाखौ दायथ' लानो जोंनो हो बे क'क्राझार आलदा माबा चिराङा आलदा बेबायदि दाफै जेनेबा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप जेनेबा मार्टियासखौ उमुगा आलदा बै नंगौ नामा कनफिउस जायोना बे जिनिसा जेनेबा आं मोनसे ग्रुप जाबाय आंनि ग्रुपखौ आंनि ग्रुपनि बेसेबां केडारफोर दं आंनो दायथ' लानो हागौ आं खुनु बेले बेजे जानो मानसिफोरनि लिस्टआ माने एखमबा ओरै जायो दावफैयो एखमबा पास होयो बिदि जानो नाङा आंनि ग्रुप जाबाय जेनेबा आंनि
그 समस्त जिनिसखौ दायित्व लानांगौ जेनेबा रन्जन बिथांनि ग्रुप जाबाय बे ग्रुपना समस्त केदारफोरनि माबाखौ दायित्व ला लिस्टआ मोजां हो मार्चार्स लिस्टआ जेनेबा सावरायग्रा ग्रुप नोंबो मोनसे ग्रुप जाबाय दायित्व लादोंबा नोंनि ग्रुपखौ माने बै लवार लेभेलनि सोद्रोमाफ्राबो मेम'रेन्डाम फैयो गोजौनिफ्रायबो फैयो बबेखौ लानानै खामानि मावनो जाखाङो मार्चार्स लिस्टआ थिग खालाम जेनेबा आङो आंनि ग्रुपनि हिसाबै आङो मिथिगौ उमुक मार्चार्स बेखौ थिग खालामदो जेनेबा रन्जन ग्रुप बियो मिथिगौ रन्जन ग्रुपना जोंनि ग्रुपआव सोर सोर केदारफोर मार्चार्स जालांखो आंथ' बयनिखौ लगायखाया बेबो आंनिखौ लगायखाया बिदिसो जानांदों दा नङा सेपारेट नङा मोनसेयानो खिन्थु नों जेब्ला आंनो होफैयो बैसिखौ लिरबालाय बे आंजों मिलायखानांगौ दे आं बुंबाय अननानै मार्चार्सआ मार्चार्स दोनखोमालायनो नाङा सोरनिखौबा होयो सोरनिखौबा बेबायदि दाजा जोंबो जेनेबा दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै दा मोनसे सुक्ति जादों हिसाबै मोनसे दायित्व दं जोङो बुंखानांगोन जोङो बुंनांगोन बा एप्र'चआ जोंहा खालामखाथारनांगोन नङा होमबा एप्र'चआ जोंहा खालामखाथारनांगोन मावनो हायो हाया बेसेबां हाया बे आलादा खोथा खिन्थु आङो आसा खालामदों मावनायाथ' जों मावखागोन बेसेबांसिम हायो ओंखायनो ज' जाफिनदोंब्रा माबादे लिस्टखौ दोनखोमालायनो नाङा आरो माबा बिपिएफआव ओंखारबा माबा रिहाबिलिटेसनमोन होमबा बे एमपिबो नंला जाहैबाय बिदिबो जायोना नोंसिना बिपिएफआव ओंखारग्रा एमपिबिफोरनो माबाखौ होआखैलायनो नामानो गाखाखिलायनो मा जाखो बिदि दाजाखा एकदम दाजा एनडेबि राजनिति होननाय जिनिसा आलदा आङो बिजेपिखौ मोजां मोनदों आं बिजेपि खालामदों आं कंग्रेसखौ मोजां मोनदों आं कंग्रेस खालामदों खिन्थु जाथिं बेलायाव जों खौसेथि बेसो बे बिपिएफ बे इउपिपिएफ बे बिजेपि खालामदोंना लिस्टखौनो होफैलायनो नागिरा दा बिदिथ' जोंना जादों जानो हायाखै दा बेफोरखौ एकदम आंनि खावलायनाय आंबो जाहाथे जेब्ला आङो दिल्ली लेभेलसिम एप्र'च खालामो बे जिनिसा सलिड जायो जाहाथे आङो दिनै मोनसे खोथाखौ लानानै एप्र'च खालामोबा आरो समफोर बारायफिनोबा बे मोनसे इनडिसिप्लिन जायो नङा होमबा हनै बे आदा मोननानै जोंखौ हमगोन बिसोर अफिसार बिराद हमनो गोरों बिसोर जोंखौ एक्सिसआव मोनखायो मा मारा ज' जादों नाखा जोंनि माबाफ्रा एक्सिसआवखा थारमाने बिसोर जाहैबाय बिराद टप लेभेलनि इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर बिसोर जोंनि माबाफ्रा खुनु भुल जानानै थांनो नाङा बेयो जाहैबाय इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर बिसोरनि थुलुनायाव जों जेबो नङा जोंनि एप्र'चजों जोंनि माबाफ्रा एकदम सिस्टेमेटिक जाथारनांगौ गोरोंना फिदिंजोबनो हायो बिसोरो ओंखायनो आंनि खावलायनाया जों जेब्ला बेफोर खोथाखौ लानानै रायज्लायनाय जागोन जाहाथे बेनिफ्राय आरो गोदान आपडेट जाफिननाङा रिहाबिलिटेसननि बेलायावबो बेसेबां सहैदों आंथ' जेनेबा बे 5 बोसोरा खबरखौ लानाय जायाखै एबारावथ' जिहेतु गभर्नमेन्ट सालायबाय जों लानांसिगोन लागोन दायित्व दङ गभर्नमेन्ट सालायनाय हिसाबै बेखौ आं रायज्लायगोन नोंथांमोनजोंनो आरो नोंथांमोननि जितु एप्र'च बा नोंथांमोननि जितु प्रेजेन्टेसन बेखौनो लानानै आं गभर्नमेन्ट अफ आसाम बा गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ एप्र'च खालामगोन बेखिनि नङा होमबा बे जागोन आरोखि